मानो होनब्ला नोङो बेबायदि इउपिपिएल बा बे प्रमद बा बर' बायदि मानसिनावनो नोङो बिटिसि इलेक्सननि सिगां थांनानै आथिं हमैनानै माबा मोनसे उसुबिदा जाथारदोंलै आंहा होननानै 5 लाख थाखा नोङो लायदोंमोन। बे 5 लाख थाखा लायनायजोंनो नोङो अल्ट' सेकेन्ड हेन्डबो बायफैदोंमोन आरो बेजोंनो नोङो हाबाबो लादोंमोन। लासिं सिं बिराद लासिं सिं प्रेक्टिकल भाई नोंनि सिनायथिया बिराद लासिं सिं आरोखि ना फैसानि थाखायनो प्लास्टिक बायदि ओरै बिरबायलाय नोंनि माबाया आरोखि ना गावखौनो लाजिनो सोलों प्रेक्टिकल बसुमतारी दा रायजोफोर प्रेक्टिकल बसुमतारीनि भिडिअखौ आं होलांनो आरोखि ना प्रेक्टिकल बसुमतारीखौ सासे ब्रादारा मोजाङै रायदों आरोखि ना दा बिथाङा मा सोरनाव थांदों सोरनाव बिनानै जादों आरो हिनजावखौ माबायदि लादों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलां सासे ब्रादारा भिडिअनि गेजेरजों फोरमायदों आरोखि ना दा आं बे भिडिअखौनो नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों होमबा आं भिडिअखौ आं होलांनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि ना गावनि हिनजावखौ खामानि मोनसेबो मावहोआ न' सिङावहाय बाक्स'जोबनानै दोनो न' सिङाव गुन्दुर दोनबाय थायो जानोब्लाल' थंफ्रा ओंखारो बिखुनजोनि मावनायखौ सिथ्ला मोनसे सिबा थुसि मोनसे सुवा जै इउपिपिएलनि मिस्टार प्रेक्टिकल बसुमतारी नोंथाङा गोदाव सोराव बाथ्रा बुंबाय थानायखाय आं नोंथांनि सायाव मोनसे भिडिअ लाबोफिननाय जाबाय। जोबोद लाजिथाव मिस्टार बन्धु प्रेक्टिकल बसुमतारी नोंथांनि उन्दैसिन 11 बोसोर उन्दैसिन नोंथांनि हिनजावा आरो नोंथांखौ नुयो माने नोंथांनि हिनजावखौ नुयोब्ला जों इउपिपिएलनि नेता आरो आइटि सेलफ्रा खदै गलायथारगोन ना प्रेक्टिकल जानो हागौ थारैनो नोंथांनि बुंनाय रावा जानो हागौ नाथाय आं बेनि सोमोन्दै एसे उनाव बुंगोन नाथाय आं बेखौसो बुंग्रोनो लुबैदों दि प्रेक्टिकल बसुमतारी नोंथाङा मानो बेबादि भिडिअ बानायबाय थायो जल हस्तिफोर बायदि वां खुगा सिनानै रागथोंनो नोंथाङा एसे भिडिअ बानाय मोजाङै बानायना आरो भिडिअ बानायनायनि थाखाय बादा गैया एसे मोजाङै बानाय नाथाय बे प्रमद बर' आरो दिपेन एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' प्रमद बर' बिथांमोननि सायाव नोंहा बुंनायनि मा पावार दं मा मोन्थाय दं आरो नोंहा बर'नि सायाव बिसोरबादि होनो हानाय मा अबदान दं नों सासे आर्टिस्ट जानो हागौ नाथाय नोंहा सावथुन मुलुगाव मा अबदान दं नों खालि ससियेल मिडियायावल'सो शर्ट मुभि बानायो नंगौना नङा ससियेल मिडियायावल'सो नोङो घन्टी फाग्लाफोर बादि भिडिअ बानायो साइज गैया बाइस गैया राखथों रासि बादल' खुदल' मोख्राफोर बायदि मोख्राबो बिदि बादलाबायबावा मिस्टार प्रेक्टिकल बसुमतारी नाथाय नोंनि बेबायदि आखुखौ नुनानै गोबां मानसिया बांसिनानो मिनियो आरो हे माबायदि फाग्ला मानसि बिलाय बे माबा एक्टिं जादों नामा होननानै मिस्टार प्रेक्टिकल बसुमतारी प्रमद बर' बायदि नेता बा डायनामिक लिडार मोननो थाखाय गोब्राब दङ मिथिबाय दिपेन बर' बायदि सासे हारिनि सिनस्रि आबसुखौ दैदेननो हाग्रा नेता मोननो गोब्राब दङ बिसिनि हिस्टरिखौ नाहर बिसोरो मा मावबोदों मिथिबाय माबायदि मावबोदों आरो नों मा मावबोदों बेखौबो नों सिन्था खालामनानै नाय मिथिबाय प्रेक्टिकल मिस्टार एक्चुअली नों बिदि गोदाव सोराव बाथ्रा बुंबाय थायोब्ला नोंखौहाय मानसिफ्रा फाग्लासो होनना बुंगोन मिथिबाय मानो होनब्ला नोङो बेबायदि इउपिपिएल बा बे प्रमद बा बर' बायदि मानसिनावनो नोङो बिटिसि इलेक्सननि सिगां थांनानै आथिं हमैनानै माबा मोनसे उसुबिदा जाथारदोंलै आंहा होननानै 5 लाख थाखा नोङो लायदोंमोन बे 5 लाख थाखा लायनायजोंनो नोङो अल्ट' सेकेन्ड हेन्डबो बायफैदोंमोन
आरो बेजोंनो नोङो हाबाबो लादोंमोन नंगौना नङा बे 5 लाख थाखाजोंनो नोङो हाबाबो लादोंमोन हा एमारजेन्सि हाबा जाय नोङो गिबि गोसथोनायखौ गारखोमानानैहाय नोङो गुबुन हिनजाव सासे लाबोनानै नोङो हाबा जबरदस्ति खालामखोमानो एमारजेन्सि खालामखोमानो नागिरदोंमोन नाथाय समाजा नोंखौ एसे बेरेखा खालामदोंमोन मानो होनोब्ला नोङो गोसो थोनाय दंखायो फैलायखायो थाफैलायखायो थांलायखायो जाखानायबो दङ दा बेफोरखौ गिनानै समाजा गिनानै हाबा होनो थाखाय नोंखौ गिदोंमोन मिथिबाय मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी उनाव नोंनि बे गोसो थोनानै गारबोनाय हिनजावनि अथराइज मोननानैसो नोंथांखौ हाबा होनाय जादों नोंथाङा एसे लाजिनो सोलों बेबायदि गिदिर गिदिर नेताफोरनि सायाव नों खोथा दाबुं जोंफोरबादि उन्दै उनलामनि मानसिनि सायाव नों खोथा बुंनो हागौ नाथाय बेफोरबायदि मानसिनि सायाव नों खोथाखौ दाबुं मिथिबाय प्रमद बर' बायदि नेता दङ नामा 1950 सालाव दिल्लीयाव बागुरुम्बा मोसाहैग्रा बुरै आइजोफोरनो गिबि खेब मोसाहैग्रा बिथांमोननो प्रमद बर'आ मान बान्था होदोंमोन हाग्रामाया 17 बोसोराव होदोंमोन नामा सोरनो मा मोनसे होफैरा हाग्रामाया 17 बोसोराव खालि गावजों गाव दानलाय बुलाय होसोलाय सिथारलाय साहानि खोला थांनो हाया खोलाहानो साहा फैनो हाया सानजाहानो सोनाबहा फैनो हाया सोनाबहानो सानजाहा थांनो हाया बिदिल'सोमोन देखो प्रेक्टिकल भाई नोंथांनि गोबां माने बाथ्राफोरनि सोमोन्दै जों मोनथिगौ नाथाय गासैबो बाथ्राफोरखौ बुंजोबनो जों लुबैया नाथाय नोंथाङा जे मोनसे बाथ्रा बुंबावदों जे आंनि हिनजावा आंनिफ्राय 11 बोसोर उन्दैसिन जोबोर समायना बेखौ UPPL नि नेताफोर आरो IT सेलफ्रा नुयोला खदै गगोन होननानै नैबेनो नै आहा नोंनि हिनजावखौ नायनानै जों रावबो खदै गवा नों मानो बेबायदि राजनितिकआवलाय नों गावनि हिनजावखौलाय लाफानांगौ जाखो राजनितिकआव नों गावनि हिनजावखौ मानो सोसननांगौ जाखो न'आवनि मेटार बियो जोङो मोनथिगौ नोंनि बुंनाय बाथ्राया सैथो माने UPPL नि नेता लिडारफ्रा बा IT सेलफ्रा नोंनि हिनजावखौ नुयोब्ला मा होनो खदै गगोन नंगौ बेबायदि खदै गजानो गिनायनि थाखायनो नोंथाङा गावनि हिनजावखौ खामानि मोनसेबो मावहोआ न' सिङावहाय बाक्स'जोबनानै दोनो न' सिङाव गुन्दुर दोनबाय थायो जानोब्लाल' थमफ्रा ओंखारो बिखुनजोनि मावनायखौ सिथ्ला मोनसे सिबा थुसि मोनसे सुवा मानसिफोरखौ नुजानो गिनानै नोङो बेबायदि न' सिङाव जोबनानै दोनो नामा मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी जेखि जाया नोङो बेबायदि गावनि लाइफ पार्टनारखौ बेबायदि पलिटिकेलाव बोनानै दालाबो नोङो नोंनि सिमांखौथ' जों बयबो मिथिखाबाय जे नोङो बोसोरावनो 6, 7, 8, 9, 10टा 50टा गारि सोलायनो गोसो बे स्कर्पिय' बोरायखौ मोननो थाखायसो नोङो हाग्रामायाव थांदों मानोना नोंहा गोबां गिदिर गारि लानायनि सिमांबो दङ नङासै होनब्ला देखो भाई नोंखौ हामजानानै नोंखौ मोजां मोननानै मानसिफ्रा नोंनि उन थांफानाय नङा नोंनि कारेक्टार आरो नोंनि बेकग्राउन्डखौ नायग्रोगोन बिनिफ्रायसो नोंजों थांगोन नोंथाङा माबायदि नेता नोंथांनि BPFनि नेताफ्रा नोंखौ लानानै लाजिबायसो दाखालिबो सासेयाथ' प्रेक्टिकेला जोंनि UPPLआव माहायनिफ्राय फैखो बिनि थाखाय जोंनि माबा BPFआव खामानिबो गैया आरो खिबो गैया होननानै नों बुंजाबाय नों लाजिनांगौसैमोन मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी मोनथिबाय नों लाजिनांगौसैमोन नाथाय जिबनाव मालाबाबो बे प्रमद बर' आरो दिपेन बर'मोननि सायाव नोङो बेबायदि इलिगेल गोदाव सोराव बाथ्राफोरखौ दाबुं
बेबायदि बाथ्राखौ बुङोब्ला जों मा होनो गुबुनारिफोरनि सिगाङाव लाजिनांगौ जायो। नोंबोनो सासे बर' बाबु, बर'नि खैफोद समाव गसंथाग्रायानो आबसु अल बड' स्टुडेन्ट इउनियन बिनि अनगा रावबो गैया। मिथिबाय? आरो फार्स्टआवमोन जोंना मिस्टार प्रमद बर', बिथांनि साननाय आरो हाग्रामानि साननाय दिन रात फाराग दङ। मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी, गोसोआव ला। बेबायदि गोदाव सोराव नंबां जाबां बाथ्राखौ दाबुंसै नोङो। आं भिडिअ लाबोनो सानाखैमोन नोंनि सायाव, नाथाय नोंनि बे मिनिथाव बाथ्रानि सायावसो आङो मिनिनो ओंखारनानै भिडिअ लाबोनाय जाबाय। मानो होनोब्ला नोङो नोंनि हिन्जावखौ नुब्लासो जों उदै गलायगोन। ओमफ्राय बे बादलु खुज्लु जल हस्ति बादि खुगा गुवार सिनानै गुस्थु हुस्लिम बाथ्रा दाबुं नोङो। मोजाङै दलद भद्र थानानै बुं। मिथिबाय? मिस्टार प्रेक्टिकेल, जेखिनि जाया मानो राजनितिक भाई बन्धु, आंनिफ्राय नों साबसिन राजनितिनि बाथ्रा गोरों नामा? दाखालि बुंखादों नोङो। गोजोनथोंसै।